खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे एनडिएफबि केडारफोरनि मैया सुप्रिम कर्टआव केसनि हियारिं जानो गोनां दंमोन नाथाय समनि आंखालनि थाखाय हियारिंआ जायासै होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला जाय बेन्चआव केसआ दंमोन बेवहाय सिरियेल नाम्बारा मोनथामल' थानायावनो टाइमआ अभार जानायनि थाखाय लानो हायासै। उननि हियारिंनि खालारनि सानखौ माब्ला लानाय जायो बेखौ दायो फोसावनाय जायाखै होननानै फोरमायदों अनजलि दैमारि बिथाङा। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों जिनाहारि खालामनाय जाथाय। उदालगुरिनि सानै हिन्दु सिख्लाया मिया सेंग्राजों जिनाहारिनि बोलि जानांदों। खौरां मोननाय बादिब्ला उदालगुरिनि सानै हिन्दु सिख्लाखौ गुवाहाटीसिम बुरखायनानै लाबोदोंमोन सानै मिया सेंग्राया आरो बेनि उनाव मोनसे खथा सिङाव सानै सिख्लाखौ जोबनानै दोनदोंमोन नाथाय बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो उदालगुरि पुलिसआ जोबनानै दोनजानाय सानै सिख्लाखौ रैखा खालामनो हायो। बे जाथायनि दायनिगिरिखौ आइनुल आली आरो गुबुन सासेखौ इकबाल हुसेन होननानै सिनायथि होदों पुलिसआ। जानाय आदाराव बिस मोनजाफानायनि जाहोनाव बक'नि गंथाम गामिनि हौवा हिन्जावफोर आरो उन्दैफोरखौ लाफानानै गासै सा 48 सुबुंफोरा बेरामजों भुगिनो गोनां जादों। बिस मोनजाफानायनि जाहोनाव सोरबाबा खिनाय सोरबाबा गोबानाय लोमजानाय बायदिसिना बेरामजों गाग्लोबजादों जायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों नाथाय बेनि गेजेरावनो सानै डिम्पल बर' आरो तुसिराम बर' मुंनि सानै सुबुंनि हालोदा गाज्रिसिन जानायलाय जिएमसिएचआव थिसननाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गावबा गाव राजखान्थि हान्जाया दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेनि गेजेराव 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबाव रायजो राजाफ्रा बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ बिजाथि महरै लुबैदों। बिजाथि महरै गसंनो खाबु मोनोब्ला हितेश बसुमतारीया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो थाखाय थियारि जादों होननानै खौरां मोननाय जादों। चिरां पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। चिरां पुलिसआ मेजर याबा रेकेटखौ हमनो हादों 30,000 टेब्लेटफोर जब्द खालामदों आरो सानै हमदों। चिरां पुलिसआ मोनसे गिदिर याबा फालांगि रेकेटखौ फोजोबस्रांनानै आरो ब्लेक मार्केटआव 4.5 कौटि रांसो बेसेननि गासै 30,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनानै ड्राग्सनि हेंथायै जुजिनायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हादों। मोनसे सोदोब सुलुंनि गेजेरजों संदाननानै पुलिसनि हान्जाया टय'टा एटियस AA01 EN4496 गारिखौ हमथानायजों लोगोसे थांखिजानाय अपारेशननि समाव ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै ड्राग्स फालांगिरि मनवार हुसेन 23 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ शाहिदुल रहमान 29 बोसोर बैसोनि सानै सुबुंखौ हमनो हादों। भुटाननि रानि बिमाया 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि 2025 बान्थानि थाखाय सायख'जादों। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ भुटान साम्राज्यनि रानि बिमा महामहिम ग्यालियम आसि दोरजी वांमो वांचुकनो बिथांनि बाखनायथाव आरो जिउनां सुबुंथिनि बिहोमाखौ मान होनानै 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि 2025 बान्थाखौ फोसावदों। फोसावनाय बादियै बान्था गथायनाय हाबाफारिया फैगौ 3 फेब्रुवारि 2026 आव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंफुंजागोन। बे हाबाफारियावनो बाहागो लागोन आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथियाव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सोल्जर अफ हिउमेनिटि बान्थाखौ 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो फोसावनाय जायो जाय सुबुंफोरा सुबुं माहारिनि थाखाय बिदिन्थि महरै सिबिनाय खामानि मावबोदोंमोन बिथांमोनखौ मान बावनो थाखाय 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जायो जेराव बे बान्थाजों लोगोसे 2 लाख रां केस आरो बड'फानि ममेन्ट बायदिजों मान बावनाय जायो। বা মোৰ ৱাইফে এনেকুৱা নিউজ বনাও নাই আপোনালোকে বনাইছে এইবিলাক নিউজ। বিটিসি অঞ্চলত এসআই সন্দৰ্ভত কিছুমান অভিযোগ এইটো খুব সিৰিয়াছ। অলপ আগতে আমি দাদা আৰু মই কথা পাতিছোঁ, জয়ন্ত মল্ল দাদা আৰু মই কথা পাতিছোঁ চেম ছাৰৰ লগত। আজি আবেলি 5টা-6টা বজাত সকলো বিটিসি অঞ্চলৰ 5টা জিলাৰ যিটো ডিচি আছে ইহঁতক মাতি পেলাই আমি বহিম। এই এছআৰ যিটো বিটিসি অঞ্চলৰ এছআৰটো লৈ পেলাই যিটো হুলস্থুল পৰিৱেশ হৈ আছে নিশ্চয় সমাধান হ'ব আজি। প্ৰস্তুতি চলাই আছো যিহেতু আমাৰ দলটো গ্ৰাছৰুটলৈকে আছে আৰু পুৰা সমগ্ৰ বিটিআৰ এৰিয়াত কাম কৰি আছে আৰু এটা দুটা বাহিৰৰ সমষ্টিবিলাকতো আমাৰ দলে ইতিমধ্যে দল গঠন কৰিছে, কাম কৰি আছে আৰু সেইকাৰণে আহি থকা নিৰ্বাচনত আমাৰ তৰফৰ পৰা আমাৰ কথা স্পষ্ট যে এই নিৰ্বাচনত আমি অংশগ্ৰহণ কৰিম আৰু বড়োলেণ্ড অঞ্চলত সুস্থ এটা বাতাবৰণ
সেইটো চিৰস্থায়ী কৰাৰ কাৰণে, শান্তিটোক চিৰ যুগমীয়া কৰাৰ কাৰণে, জাতি জনগোষ্ঠীৰ লগত যিটো মিলা প্ৰীতি, যিটো সমন্বয়, সেইটো শক্তিশালী কৰাৰ কাৰণে, আৰু এই অঞ্চলত উন্নয়নটো আৰু তীব্ৰতৰ আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি ৰাজনীতিটো কৰিম। আৰু ইয়াৰ কাৰণে অনাগত যি নিৰ্বাচনে আহক বা বিভিন্ন ৰাজনীতি যিটো কাৰ্যসূচীবিলাক, সেইটো আমাৰ পৰা চলাই যাম।